बाब आं बायदि रावबो गोरोन्थि दा मावखा आरो दासिमबो मानगायाखै आंनि आखाइया मिथिबायना जि मानखायो आसुरित ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम दांनाय ना मिथिफेरा आं बेबायदि मानगोन होननानै दा मिथिबाय आरो एक्सपिरियेन्स मोनबाय बेदर बुरजा जाग्राना लोगोफोर एसेखौ मेगनाव थोलायाखै बुरजा बुरजा जाबाय थाग्राना जेब्लायबो बेखायनोथ' मेगनाव नाङा मोनलायदों हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायलायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय दिनै आं संनो लालायबाय नै मा होनो बेखौ हाग्रानि र' नामखौ बावबाय आङो हाग्रानि अलदर नै बेसेबा गोलाव गोलावखा संनो बेदरजों अमाजों जानोसै सोर जाफेरखो दिनैसो जागोन आङो सिगां जाखांबायमोन ओमफ्राय सङाखैमोन आं निजा संफेराखैमोन ओमफ्राय दिनै आं निजा संनाय नायनो आरो माबायदि जायो दा आङो मैगंखौ हानोसै लोगोफोर हानोबो मिन्थिया माबायदि हायोथाय ओमफ्राय थास' बिसंफोरखौ जेरै हायो बेबायदि हालाबायनोसै आरो आङो बेसेबांबा गोलावखानै मोननै गोजोन नांनाय नङा मोनसेयानो जानो हागौ आं दा हानोसै लोगोफोर पिसला था मादे दे दांनाय लगे मानखाबाय आंखौ मानो टमेट'खौ मोजां जायो एसेबा गिदिर मुथा मोनसेखौ माबाखांबाय आङो जिरखांबाय ओमफ्राय ओरैबायदि मानो लोगोफोरा आयै मानग्रबजोब्बाय नोंसोरो सोरबा बे मैगंखौ दाङोबा आं बायदि आखाइ गोजा दादांखा आरो प्लास्टिकफोर गाननानै दां आंबो मिथियामोन ना दिनैसो फार्स्ट टाइम बेखौ हाफेरदों ओमफ्राय जि मानबाय आयौ आखाइ थांखामायनो मानजोब्बाय आंना आखाइ सुदि दाबो मानगायाखै आरो डेटलजों सुनानै थाव होबावनानै अराव हांबावबाय आं ओमफ्राय दासिमबो खेब खुखु मोनगासिनो आयौ आं बायदि दादांखा नोंसोरो हानोनो हायासै आं नै खालि बिगुरखौल' जिरनानै दोनबाय आरो आं ओमफ्राय हानो हास्लाबासै माननायाव अभार जाबायना बेखायनो आखाइ सुहैग्रोबाय आं ओमफ्राय दाबो मानगायाखै ओमफ्राय दा मोनसे दंबावो मोनसे थफ्ला दंबावो आङो बेखौ दोनथारला हाजोबथारनोसै माने नेक्स्ट टाइम आरो मानजाबावखागोन आङो बेखायनो आं दिनैनो हाजोबनोसै ओमफ्राय दा आं आखाइयाव प्लास्टिक गाननोसै हेन्ड ग्लभ्सबो गैया नालाय प्लास्टिक गाननानै हानोसै आङो आयै मानग्रबबाय मा सोनायमोन बेलाय ओरैबायदि थानो हानायनि मानखाबाय बे आराम प्रियान्जना नै बेखौ खाना होफैलाय आंनो बेखौ खाना होफै आलासि गथ'आ मबाइल नायगासिनो बेखौ खालाय मोननैजों ओरैथिं खालामदा बेजोंसो दांसै नायलाय जि मोजां खाना होलायबावबाय आंनो थेंक इउ आङो दोनला बेखौबो सायथारखानोसै नेक्स्ट टाइम आं मानजानो गोसो गैला मैगङानो माबाखासै नालाय मा होनो अलदरखासै नालाय ओरैनोबाबो अलदराबो मानखायो बेदराबो ओमफ्राय बे अलदरनि बिसं नालाय जि मानो आरो
थानो होखालायनि मानखायो सोर सोर जायो माबायदि जायो आंनो कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर माने आं फार्स्ट टाइमसो नालाय एक्सपिरियेन्स लानाय आथिंखौबो खेबसेनो हाजोबखाबाय आङो दोनबाय थाला एफा रिक्स लाजाया मानग्रा बुस्थुखौ दा आं बेखौ हानोसै ओमफ्राय हानायाव नायनोसै थास' बिसं हाग्रा बायदिसो हानोसै आं सुनायाव दंबावोसोहाय आरोबाव हाखांजोब्बाय ओमफ्राय बेखौ गाननानैनो सुगोन आङो खुथ'आ बेखौ सुखांनायनि उनावसो खुगोन दा सुनानै लाग्रोखाथारनोसै खेबसेनो सुखांबाय लोगोफोर ओरैबायदि प्लास्टिक गानना अबस्थायाव सुबायना आङो बाब आं बायदि रावबो गोरोन्थि दा मावखा आरो दासिमबो मानगायाखै आंनि आखाइया मिथिबायना जि मानखायो आसुरित ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम दांनाय ना मिथिफेरा आं बेबायदि मानगोन होननानै दा मिथिबाय आरो एक्सपिरियेन्स मोनबाय जि दुग्गि दांखादोंमोन ना आं रोंगौ दे होननाय बायदि ओरैबायदि एक्सपिरियेन्स थाखानाय बायदि खेबसेनो सिखालांबाय खेबसेनो मैगंखौ लाबाय आखाइ गोजायैनो थिगसे हाखादोंमोन उनावहाय जेला लासै लासै मानबोयो हेलाबासो मिथिबाय थेलाया मोनबाय हेलाबासो दा मोनबाय दा मजाया मिथियालासिनो दांलाबायनायनिया आं दायो संनोसै नै सुनानै लाबाय आं मैगंखौबो जि बुरजा जाखाबाय आयौ संनोसै आङो दा अमा बेदरजों जानाय टाइमाव मानोना माना ओमफ्राय दा जाबासो मिथिसिगोन आरो गोलोमफ्रुलु खालायबाय मोखांखौ एसे फिसा फिसा मोन्दों एसे हामफिनबाय खोमा हामहोदोंमोन आङो हाराबो ओंखारलायदों नै आं दा संलांसै लोगोफोर होनबा आं संनायखौ नायदोलाय दिनै माबायदि सङो फार्स्ट टाइम संनाय नालाय आरो आं संनो रोङाबो जानो हागौ मिथिबायना सोरबाफोर मिथिनाया संनानै जाबाय थाग्राफ्रा अननानै खोन्थाहरदो आंनो कमेन्ट बक्सआव माबायदि सङोमोन बेबायदिसो सङोमोन बिदि जायाखै बेखौ मिथिबाथाय दा खोन्थाहरदो आरो होमबा आं दिनै ट्राइ खालामनोसै संनो नायलांबाय थादो भिडिअखौ अननानै जोबजासिम नायबानो जाबाय संनोसै नै अमाखौ मोजाङै सुनानै लाखाबाय आं दै गुदुंजों नाय आंखौ बेसेबा खस्थ' होदों बे मैगङा नायनोसै माबायदि जायो टेस्टआ गोथाव जायोना जाया संनोसै सामब्राम बानलु लाखाबाय नै ओमफ्राय बानलुखौ जि बुरजा देनानै लाखाबाय आङो मस्लाबो दंखायो ओरै साराय जानखाबाय दा आङो संलांबाय थानोसै अमाखौ एवनानै लाग्रोनोसै जि गिदिर गारबाजों एरखादों दिनै मस्ला एसे बानलु एसे होनोसै बेदरावबो सामब्राम गुफुर एसे होबावबाय जीरा होबावनो एसे बेखौ खांनानै एबार बे सारायावनो माबाखौ संनोसै मैगंखौ खांथ'नोसै बेखौ
साराया खामथाबबायना खामबाबो जेबो नङा बेयावनो होनोसै आं फेम्फोना जालाय थावा जि बुरजा जाखाबाय नै एरजालानो दानाबा आउट रेबनायनि आरो मानिनि संख्रि होखाबाय आं संख्रि होनानै एवग्रोनोसैल' एबार थोला खोबग्राया थोला नै दानिसो सं जानाया लोगोफोरनि रेबबाय एसे बेदरनि मस्लाया सायाव फैबाय खोबालासिनोसो एवबाय थाबाय आं नै दासो हालदै होनोसै बानलु होनोसै दिनैनाबा हले मैगंखौ नायनानै बेदरा खम नुबाय अर फिसा होनायानो थालायाव नांलायबावदों दै एसे होनोसै गुदुंखौनो Cera. Da. Mansigan. Si moजां नुखाबायहाय गोथाव नुबाय नै बेदरा खम जालायबाय दिनैना बेदर बुरजा जाग्राना लोगोफोर एसेखौ मेगनाव थोलायाखै बुरजा जाबाय थाग्राना जेब्लायबो बेखायनोथ' मेगनाव नाङा मोनलायदों सामब्राम गुफुर मस्ला एसे होबावनोसै थावना थावा दिनैनि बे संनाया मोनबायहाय संख्रि बाबबाथाय गोथाव जाया बिदि मैगङा इजोंनो ओंखाम जाहोगोन रानला खोमालै इजोंनो ओंखाम जाखागोन रानहोला खोमा मानाबानो जायो मानबासो जाल्लाया मोनबाय नै लोगोफोर डिश कालार नुयोहाय मबाइलाव जानोसैल' दा दे प्रियन्जनानि फाला ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय नालाय दायो ओंखायनो केराम गेलेगासिनो दंमोन आरो ओमफ्राय आंबोथ' बिराद गेलेनो मोजां मोनो दानिया केरामखौ बेखायनो आङो एसे गेलेफानोसै आरो बिसोरजों दसेनो ओंखाम जानाय टाइम जासान्दि नायनाय दराया हाबबाय फार्स्ट गावग्रायानो राजा जामारबाय आं फार्स्ट गावना राजा जादोंमोन ना दा नुवाखै आयंआ फार्स्ट गावना राजा जाबाय खेबसेनो गरथाम जानोसै
जानायनि लाहार फाहार खालामहांबाय जोंहा लोगोफोरनो जि गोथाव संखाबाय आं एकदमबारे रोमोन्दै नुलायलायनायनो जानोसै आरो दा उखुन्दै खुग्लुंगासिनो नै दाबो गुदुंथार जानोसै जोंहा जानोसै नै लाबाय साजायनाय गैखाया जानला मानला जाखायो मानदों नामा? आंनाव एसे मानदों दुदालि बायदिसो गोदैथार अमा मेजेमसो रोसियाबा गोथाव मानबाय ओमफ्राय एसे aku ada baluannya ada oke Dosen aja kak sadu betura goथाव दा बानलु गोसा मोनबावबायनो दायो जोंहा जाबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ नायना माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय संनाया जादोंना जायाखै बेखौबो खोन्थाहरदो आरो दासिमबो साबस्क्राइब खालामैफ्रा खालामनानै होदो नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन बाय बाय